फैगासिनो दं खृष्टान धोरोम सिबियारिफोरनि देरसिन रंजाथाइ फोरबो क्रिसमास। क'क्राझारनि सेन्ट आन्स कलेजाव गाजा गोमजायै फालिदों प्रि क्रिसमास। खृष्टान धोरोमारिफोरनि बयनिख्रुइबो देरसिन फोरबो क्रिसमासआ गेजेराव माखासे सानफोरल' सम दंसै। बे हिसाबै खृष्टान धोरोम सिबियारिफ्रा बोसोरनि देरसिन रंजाथाइ फोरबो क्रिसमास एबा बर'दिनखौ फालिनो हांखुर जानानै थायो। बेबायदिनो बे बोसोरनि बर'दिन फोरबोआबो फैगासिनो दं। क्रिसमास फोरबोखौ बिथा खालामनानै क'क्राझारनि बालाजानाव थानाय सेन्ट आन्स कलेजाव आगु बर'दिन फोरबो फालिदों। प्रि क्रिसमास फोरबो फालिनाय हाबाफारियाव कलेजनि गोबां फरायसुला फरायसुलिफोरा मेथाइ रोजाबनाय, समायना रमायना मोसानानै दिन्थिफुङो। बे समाव सेन्ट आन्स कलेजनि लोगो बिबुंगोरा बिमल चन्द्र ब्रह्मआ प्रि क्रिसमास फालिनायनि सोमोन्दै मा फोरमायखो खोनासंदो। जोंनि हांख्राय हरनायाव नोंथांमोना बड'लेण्ड रादाबनिफ्राय जोंनि बे प्रि क्रिसमास फोरबो खुंनायाव नुजाफैदों। बेनि थाखाय आङो गिबियावनो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों। जोङो बोसोरफ्रोमबो बे क्रिसमास फोरबोखौ फालिबोदों, जाहाथे बेयाव गुबुन गुबुन हारि माहारिनि गुबुन धोरोमनि फरायसुला फरायसुलिफोरा बेयाव फरायफैयो, जाहाथे बयनि गेजेराव अननाय बिलाइलायनो हायो। बे थांखियै जों बोसोरफ्रोमबो प्रि क्रिसमास फोरबोखौ फालिबोदों। देग्लाय सम आरो बोथोरा जोंखौ खाबु होयैयाव जोङो गोबां आगुआवनो जोंनि बे आगु जिसुनि क्रिसमास जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे प्रि क्रिसमास आगु क्रिसमास 1 थारिखआवनो फालिनो लानो गोनां जादों। सिगां समाव जोङो ओरैनो डिसेम्बर 18-20नि गेजेराव जोङो फालियोमोन, नाथाय देग्लाय मुलुगसोलोंसालिनि एग्जामखौ गोबां उसुबिदा खालामनायाव थाबो एग्जाम 4 थारिखनिफ्रायनो अब्लाबो जोङो अननाय बिलाइ फोरबोखौ जोङो खुंनाया गाहाम होननानै सानो। गुबुन फरायसालिनि गेजेराव रायलायनानै थानो हाया। बे थांखियै आगु बैसागु क्रिसमास फालिदों। सिगां बोसोरनि बागैनो जोङो खमैबो खालामदों। देग्लाय क'क्राझार जिल्लानिनो एडिसि कविता बिसेस लेखा बिसेसखौ जों मोननो हादों। सिगां समाव ओरैनो जों खाथियाव हांख्रायनानै मोननायफोरखौ लिरबोदों। देग्लाय डन बस्क' बङाइगाव डन बस्क'निफ्राय प्रिन्सिपाल फैनो हादों। आंगुरि डन बस्क'निफ्राय बेनिफ्राय जोंहा दालाय दंबावो, दालाय फरायसालि दंबावो हाबनायबावो। गोजोननाय हामलायदों आरो जोंनि मिडियानि गेजेरजों बयनिसिमबो बे क्रिसमास जिसुनि जोनोम सानजों गोजोन हामलायनाय जासे बयनिबो गोजोन आरो गाहाम हामलायनानै